खुलुमबाय आंनि नामा हाम्फे बसुमतारी आंनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय अदालगुरि डिस्ट्रिक्ट गामिया नावबान्दा हाबि बेनिफ्राय आंनि दैदेननायाथ' बिदिनो 2022 निफ्रायनो आं बहुद नाजादोंमोन नाजानायजों लोगोसे जोंहा बिकि सारा जेरैबायदि आंखौ मदद खालामबाय बेखिनिखौ मदद खालामनायजों लोगोसे बेखिनिखौ आं मोननो हादों बेखिनिखौ मोननो हानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों सारनिफ्रायबो बहुद धन्यबाद होदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो बेनिफ्राय हानायखिनिखौ आं नाजानोसै मेथाइ खननाय बादायनायाव बेसेबांसो दंमोन जोंनि मेथाइ खननाय लोगोफ्रा बा माबानायफ्रा लोगोआवहाय थानायफ्रा 86 दंमोन आरोना बेजों लोगोसे हानायफोरा सेलेक्ट जाबाय हायिफोरा सेलेक्ट जायासै बेबायदि होनबाबो दा बिकि सारनि अननायाव बेखिनिखौ आग बारायनो हाबाय आरोना बेखिनिखौ आग बारायनो हानायखाय बिराद गोजोननाय मोनबाय आं मुम्बाइ बायदियाव थांनो थाखाय दायो खाबु मोनदों जेनेबा गोसोखौ माबायदि नांदों मोजां नांदों औ दा बिनि सिगाङाव बहा एसे मेथाइफोरखौ खनोमोन आङो मेथाइखौ ओरैनो स्टेजफ्राव गानाय जायामोन प्रग्रामफ्रावबो थांनाय जायामोन लेङो लेंनाया होमबाबो थांनाय जाया स्टुडिअ'आव जा नेरसोन सारनि स्टुडिअ'आव आं थांनानै गान बानायदोंमोन ओमफ्राय गानालाय इसिबां गैया मोनथाम दं आरोना माबा मा होनो मडेलिंबो ओमफ्राय बैसागुबो आरोना माखासे दा एलबाम बानायनो माबा खालामबाय थादों आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसे दंबावो भइस डाबिं होनो बेखौ थारमाने होनाय जाथ'वाखै आरोना मा जागोन बेयो बेबो मडेलिंआनो बेबो रायजो राजाखौ मा खावलायगोन जिहेथु नोङो सापर्ट गोनांथि जायो नङा होमबा बेबायदि रायजो राजायाबो बेबायदिनो जेरैबायदि सापर्ट खालामदों बेबायदिनो रायजो राजानिफ्रायबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बहुद साबायखर बावबाय लोगोफ्राबो थारमाने आंखौ बिराद उसाब होदो आरो थांना नाय जोंहाबो नाम थागोन बेबायदि बुंदों आरोना बिनि थाखाय थारमाने आंबो गोसो होनाय जाबाय आरो बिकि सारा जेरैबायदि लेंफैबाय बेजों लोगोसे आंबो उसाब जानानै थांनाय जाबाय आरोना बेजों लोगोसे बेखिनिखौ आं मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो सारनिसिम मेथाइखौ खनदोंमोन एसे आवरायनो हागोन नामा आवरायनो हागोन आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ जिउ जोनोमनि सुखु दुखुनि सुबुंनि अराय समनि आंनि बे दोंसे मेथाइ बेमोन आरोना बेनिफ्राय मा आरो बेबायदि गुबुन गुबुन हमनानै ला एसामिस मेथाइ दङ हिन्दी दङ बेबायदि खनफेराखै आं बेनो फार्स्ट स्टुडिअ गाखोनाया दाथ' माने गोबां मेथाइखौनो खनहैनांगोन बिदिनो जासिगोन दा हानायखिनिखौ बेसां हायो आग बारायनोसै बेबायदि